आं थाइखाजरा बिसिडिसिनि रानिपुर बाथाबारिनि सुख्राब नार्जारि आंनि न'आ मथा मथि 1.5 बोसोराव हाबबाय मथा मथि 32,000 खनसे 48,000 खनसे जब कार्डनि 15,000 खनसे लांबाय ओमफ्राय आं दाखालि माबा पनित बसुमतारिखौ लोगो लानानै बुंदोंमोन माला मावनाय नङाखौ र' होनना बुंदों आरो बियो मथा मथि बुङा 2-3 माससो जाबावबाय दिनैसिम नेनानै दङमोन आं मावाखै ओमफ्राय दा न'आ गाजोबबाय जिनु नैबे आगष्ट लास्टसिमावहाय जुदि लुना होआ होमब्ला आं आयेननि बेब'स्था लागोन फैसाखौ खनथामखौ हरजोबखाबाय होनबा ना खनथामथ' हरनाखै माने खननैल' 2 किस्ति 32,500 खनसे 48,000 750 खनसे जब कार्डनि 15,000 खनसे आं बेखौ हरबाय ओरैनो मा गामि गोलैयो नोंसिना आं रानिपुर बाथाबारि बिसिडिसि बिसिडिसि बे थाइखाजरा बिसिडिसि